इदिनो मोनो एसि लाबा आंबोसो गोरान मोनजोब्बाय हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैदों नायनायावनो एसे सिनायदों नामाथाय एसे मोसागोन साइस नुदोंदां न' लोगोफोर आंखौ माने मोसानो थांनो नागिरदों आरो 15 आगस्टनि थाखाय एसे मोसानाय भिडिअ लाबोनो सानदों ओमफ्रायो दायो जोङो जाहा मुथु आं ओमफ्राय नै जाहा बिबोनां केमेरामेन हाय नर खनसे जों साथामबो दंथ'यो ओमफ्राय आरो सासे दंबावो मेकआप आर्टिस्ट ओमफ्राय करिय'ग्राफारबो जागोन आरो बेनो आङो हारसिङै फर्मुला खालामनानै मोसानो बारा रोंस्राला ओमफ्रायो बिनिखायनो करिय'ग्राफार लाफानाय जादों आरो ओमफ्राय बेखौनो आं एसे ब्लग बानायलांसै आं मोसानो थांनायखौनो आं बहा मोसाहैगोन माबायदि जायगायाव माबोरै मोसागोन बेखौ एसे देखायलांसै आरो जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय मोसानायाथ' माबायावसो होनाय जागोन 15 आगस्ट खालि होनाय जागोन आरो फुङावहाय बारा गोलावबो मोसाया ससेल'सो मोसागोन बोथोरानो जि गरम सान्दुं गोसा बिराद असान्ति न'आव थाबाबो गोजोना बाहेरायाव थाबाबो गोजोना बिनिखायनो मोसानोसो ओंखारस्राबाय आरो आङो जों सासे लोगोखौ नेगासिनो आरो मोनफैथ'वाखै बियो बेलेग गामिनिसो नालाय बिनिखायनो नेयै लाबोनांगौ जादों फैबाय फैयाखैना ओमफ्राय ना आङो नैबे ब्लाउसखौ माबायावहाय सुनो हैदोंमोन आरो मेचिनावहाय आर'नाइनि ब्लाउस गाननो लुगैदों होननानै ओमफ्रायो बिराद इमारजेन्सि जाबायना आङो सुला होननानै बुंहरबाय आरो दुरसिया ओमफ्राय होबाय आं हारसिंनो नै न'आवनो सुनाया बिजिजोंनो माबाबोथ' गैखाया मेचिनबोथ' गैखाया आखाइजोंनो सुबाय आरो ओमफ्रायो एसे गिदिर जाबाय नै जासाबो आरो ओरैनो गाननो आन्था खेबसे खेबनैनि थाखाय फैजोब्बाय जोंना मानसिफोरा हाय नट बड'सा हाय ओमफ्राय आगैया मा होनोमोनथाय थांबाय थानोसै दायो नायलांबाय थादों अब्लालाय Hai nanti deh. Hai itu deh. Hai brother. Hai. Nengkau pun nukun bra video deh. Neng naik finakan video. Siapa na? Siapa nanggung berapa lama? Neng siapa na? Jelek.